गोबां आइजोआनो गावनि बिमा जानायनि जेखौ रल होनो, बिमा जानायनि रलखौ लानानै दुग्गानाय मोनो आरो बे बिमा जानायनि रलखौनो ओरैबायदि सिरियासलि लायो, गावखौनो बावगारो। खायफाया बुङो, गावखौनो बावगारनानै नेवसिनानै मोजां बिमा जानो हानाया मोजां। नाथाय आं बुंनो थाङो, फिसाफोर देरखांनानै बिमाया जे गासै गावनि जिबनखौनो फिसानि नामाव हगारबाय, फिसाया जेब्ला देरनानै थाङो न' गारनानै, होनब्ला मा खालामगोन? माबा मोनसे खालामनानै थानांगोन। बेनिखायनो आइजोआ जेब्लाबो हाबानि उनाव फिसाया जेसेबांखि मोजां जाया मानो, बेसेबांखि फिसा खाङा मानो, आइजोआ गावनि सिनायथिखौ मालाबाबो बावनो नाङा आरो गावनि मावनांगौखौ मावनानै थानांगौ। गाव मोजां मोननाय हाबा, संनाय खावनायाथ' डिउटि होनो आइजोनि, खिन्थु बे डिउटिखौ गारनानै गाव मा मोजां मोनो, फिसाफोरनि मोखाङाव एसे फरायनानैबो दिन्थिनो हायो, बिजाब फरायनो हायो, दानाय लुनाय गुबुन खामानि मावनो हायो, गेलेनोबो हायो न'आव, बेफोर गासैबो खामानिखौ मावनो हायो। बे बिमानि सिनायथिखौ खालि दि गावखौ नेवसिनानै, गावखौ बावगारनानै, गावनि समखौ हगारसारनानै खालामनो हायो बा दिन्थिनो हायो, बे नङा। बेनिखायनो आं दहाय बुंनाय बायदि, बिमाया जेब्ला 8थायाव, फुंनि 8थासेयाव गावनि फिसाखौ लानानै फरायसालियाव दोनहैयो आरो सानसेमानि नेयो, होनबा गावनि जि एकदम मुल्यबान सम, बे समफोरखौ गासिबो गारगारनाय जायो। फिसाया जेसेबां समसिम देरा, बे समसिम बोसोरनि उनाव बोसोर, दिननि उनाव दिन, बोसोरनि उनाव बोसोर बे स्कुलनि गेटनि बाहेराव सम खाथायनानै गावनि एकदम मुल्यबान समखौ गारो आरो गावनि जेसेबां खालामनांगौ खामानि, गावनि सिनायथिखौ गाव सिनायनो हानाय जि माबा खामानि मावनानै सिनायनो हायो, बेफोरखौ बावजोबनाय जायो। थ' आं बे खामानिनि एकदम बेरेखा। थांनाङा बिमा, दोनहैबाय, दोनहैनायनि खामानिया जाबाय, दोनहैबाय, लायनांगौबा उन्दैद्रायबा लायबाय, खिन्थु गेजेराव बे गेजेरनि समा न'आव रावबो गैलाबा गावनि सम, गाव लिरनो लुगैनायखौ लिरनांगौ, गाव फरायनो लुगैनायखौ फरायनांगौ, गाव गुबुन मावनो लुगैनायखौ मावनांगौ। बे गावनि सम, बे गावनि समखौ स्कुलनि गेटनि बाहेराव नेनानै सम खाथायनाङा। बेनो आंनि बुंनांगौ। बेराफारसेथिं जों नुबाय, जिहेथु दायो आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स बे फैदों मुगायाव, खिन्थु जों नुबाय बांसिनै बिमाफोरा मबाइलावसो बेस्थ' थानायखौ नुयो। गावनि गथ'फोरखौ जेसेबांखिनि जोथोन लानांगौ, सोलोंथाइ होनांगौ, बेनिफ्राय एसे बहाबा आद्रायनाय दं। आनज्रायबाय, आनज्रायबाय। बेनिखायनो आं दहाय बुंदोंमोन, जेरै गथ'फोरखौ लेखानि फारसे, बिजाबनि फारसे बोनांगौ, फरायनायनि मोनसे हारिमु स्रिस्थि खालामनांगौ। बे स्रिस्थिया न'खरनिफ्राय जागोन। जुदि गथ'साया न'आव लेखा बिजाब गांसेबो नुवा, जुदि गथ'साया न'आव गावनि गेदेरफोरखौ, बिमा बिफा, बिबै बिबौखौ बिजाब फरायनाय नुवा, बे गथ'साखौ बिजाब फरायनायनि फरायैनि रायनानै जेबो लाब गैया। मानो होनबा गावनि एगजामपोलजोंसो गथ'फोरखौ थुलुंगा होनो हायो। थ' बिमाया जुदि मबाइल नायो, फिसायाबो मबाइल नायगोन। बिफाया जुदि सानसे मबाइल नायो, फिसालायाबो नायगोन। बेनिखायनो बेखौ फोजोबनांगौ। मबाइला गोबां खामानियाव बाहायजायो। रिल नायो, जोंनि बांसिन मानसिफ्रा रिल नायो, शर्टस नायो आरो बे फिसा फिसा इउटुब बा फेसबुकफ्राव फिसा फिसा माबा नायनानै, क्लिप्स नायनानै बेफोरजों बेस्थ' थायो। खिन्थु बेफोरखौ नायस्लायस्लाय, बे जुगा आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सनि, बिथाङा होननाय बायदि, आरो बे आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सआव बे इन्टेलिजेन्सखौ माबोरै गावनि थाखाय बाहायनो हायो, मबाइलाव नायनायाव रिलखौ नायामासिनो, माबा मोनसे फेस्ला फेस्ला शर्ट शर्ट नायामासिनो, जुदि सोरनिबा संनाय खावनायखौनो नायबाय, एमब्रयदारिखौनो नायबाय, सुवेटार गांसे माबोरै बानायनो बेखौनो नायबाय, जुदि बेखौ गियान हासिल खालामनायाव, गियान आरजिनायाव बाहायो बे समखौ, होनबा साबसिन जायो। मबाइलाव गोबां जिनिस दं आरो आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स बुङोब्ला जोङो बुहुमखौनो बेरायजोबनो हायो, मबाइलनि जोहै बुहुमखौनो नायजोबनो हायो, सोलोंजोबनो हायो, मोजां मोजां सिनेमाबो नायनो हायो। खिन्थु रिल नायनाय, शर्टस नायनाया फकासा शर्ट जालाङो। फिसाफ्राबो बेखौनो नायनो सोलोङो, फकासा शर्ट जायो, गुसुं जायो। दा बेखौ खालामनाङा। नोंगौ, गथ'खौ फेदेरनाया खिन्थु बिमानिल' हाबा नङा दे, डिउटि नङा, आं बेखौ मानिया। गथ'खौ फेदेरनाया बिमा आरो बिफानिल'। दा गथ'खौ फेदेरनाया जुदि बिमाया जुदि गथ'खौ फेदेरनायनि डिउटिनिफ्राय आनज्रायलांदों मबाइल नायनानै, बिफायाबो आनज्रायलांदों। दा बे जिनिसखौ नोजोराव लाखिनांगोन आरो जयैनो। एकदम कनसियास जानानै गोसोआव लाखिनानै बेखौ बे रुटिनखौ बानायनांगोन कि मोनसे समनिफ्राय मबाइल आलादा आरो मानसिजों फिसाजों रायलायनाय, फिसाजों जुक्ति होनाय, डिबेट खालामनाय बेफोरबायदि प्रेक्टिसखौ लाबोनांगौ। गोदो जेरै जायोमोन, गोदो ज' जिरायनानै बिबै बिबौआ सल' खोन्थायोमोन, बिमाया सल' खोन्थायोमोन, दाबो खोन्थानो हायो, मानो हाया? खिन्थु दा बिमाया आं मेंबाय होननानै सल'खौ खोन्थायामासिनो दिन्थियो, दा बे दिन्थिनायखौ गारनांगोन। बहाबा गोरों जाबोनानैसो दिनै बे आंग्रायदों नामा? बिमाफोराथ' दिनै गोरों जाजोब्बाय, खिन्थु दिनै जेसेबां सर्ट स्ट'रिफोरखौ बुंनांगौ बेफोरखौ बुंनाय नुला। दा बेखायनो आं माने मबाइलखौ हगारना होनायनिफ्रायनो बेनिफ्रायनो बेना खामानिया जोब्बाय बिदिसो सानदों नामा? दा बेनिखायनो औ बे जोङो मोनसे फेस्ला बाथ्रा बायदि बाहायो जोङो जोंनि समाजाव कि मबाइलानो बखालि बायदि जाबाय, गथ'आ गाबदों मबाइलखौ होदों, बखालि बायदि जाबाय। मानो होनबा जोंनि समाजाव दा बखालि बा मानसि सोरबा न'खरफ्रा फिसा जालांबाय, बिमाबो साख्रि मावो, बिफाबो साख्रि मावो, गथ'खौ नायनो रावबो गैया, मालाबा मबाइल होफ्राङो, जोंबो खालामदों, जोंबो होफ्लांदों, खिन्थु मबाइलाव मा देखायदों? मबाइलाव आं जेरै होनदों देखायनो गोबां खोथा थायो, फिसाया मा नायदों बेखौ आन्दाज लानांगोन आरो बिमायाबो गाव मा नायदों बेखौ आन्दाज लाखिनांगोन। गोरों जानो हायो आरो गोरोंनि थाखायनो आनज्रायदों जानो हागौ, खिन्थु दा गोरोंनि थाखाय आनज्रायदोंब्लाबो दा थाङै थुङै खिन्थु मिनिंफुल जिनिस नायाखै। आं दा आंनि बुजिनायाव जोंनि दानि समाव जोंनि समाजाव रावबो मिनिंफुल जिनिस नाया, गासिबो रावनाबो धैर्य गैया, गोलाव डकुमेन्टारि गोलाव सिनेमा बा नायनो धैर्य गैया, गुसुं नायनांगौ, मिनिनो ओंखारनांगौ, जोबनांगौ बेखौनो, आरो बेखौ नायनानै नेक्स्टखौ नायनांगौ, बिनि उनाव नेक्स्टखौ नायनांगौ, गोसोआव लाखिया। बे गोसोआव लाखियै प्रेक्टिसा खिन्थु मानसिखौ थाब एमनेसिया बा आलजाइमार जेखौ होनो थाब बावनो फोरोंदों। मानसिफ्रा बारा मेम'रि थाला, मेम'रिया सर्ट जालांबाय बे रिल्सफोरनि थाखायनो।